मोजां समायखादों बिलाइया साल बिलाइया गोदान गोदान खिलिनायजों ना सार मोजां नुदों सार नोंथाङा एसे मोजां मोनबायना गारिखौ रोंनानै मोजां मोनबायथ' एसे आरो नांबावगोन ना सानथामसो एसे होमबाना एसे क्लियार जागोन ना नेना हरदो एसे मोजां नुदों सारा मोजां सालायदोंथ' ओमफ्राय बेबायदिनो एसे नांबावगौ आरोना आरो एसे गियो गोदान सोदानाव जायगायाना एसे बिराद मोजां सानथामसो सानब्रैसो सालायबावबानो क्लियार जासिगोन सारा रोंबाय ब्रह्म स्कुलाव फरायनाय बिथां खोमसार सार आरो जों थांगासिनो दङ दा नायगावजों ओरैहाय बे लामाया नायगाव टु माने गाज्रि दामोन माने भिडिअआ एसे बेहाय गारि सोलोंदों बेलथायनाय जादों रोंबाय सानब्रैसो जाबाय सालायनाया रोंहांबाय हेलौ जा मोजां गोदान गोदान बिलाइ खिलिनायजों समायथारदोंना बे सैमानि नामानो जाहैबाय तिमुल आंनो बियावनि न'खराव दङ बियो जोबोर देरगोन बियो दाथ' बिदिनो 6 मासल' जादों आरोना बिराद गिदिर गिदिर जाखांबाय अननानै नायलांदो लोगोफोर आरो बे सावगारिया जाहैबाय क'क्राझार रेल स्टेशनाव दङ बिराद मोजां बिरदों मानोना बे टाइमाव आङो एसे बानलु संख्रि जानो भारामारिनो फैयो आंनाव नेन' गारि दं नालाय लोगोसेनो आङो मोजांथार बार बारनायजों फ्लेगा बिरनायखौ आङो दैखांनानै होनाय जादों जोबोर समायदों बे फुंबिलि टाइमाव सोरांहां आरोना टाइमा आरो बेजों लोगोसे ट्रेना ससे खारनायखौबो आं नोंथांनो